सेंग्राफ्रा बोरै जाखो सेंग्राफ्रा हाखाया जेरावबो जेनखायो सेंग्राफ्रा जेनालै दे गासैनिसिमबो बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय मादै आदै आब' बिनानाव फंबाय बिजामादैनिसिम एबार गावलायलायनोसै ना ओके मोसाजोबनांगोन खिन्थु गासिबो सेंग्राफोर ओरै खालामनायसो मोसानाय नुदां बैयावबो दहाय थिगसे बाज्ल'नानै मोसानांगौ बाज्ल'नानै मोसाबासो मोजां मोनथारो आंहा ना सिख्लाफोर दे हेल' बोरै मोनलाय गाना दे सिख्लाफोर खनसे खिथादो सिख्लाफोरनिसो फेभरेट बियो खिन्थु बोरै मोनलाय सिख्लाफोर दे खिथालाय बोरै मोनलाय बोरै गावलायोमोनलाय पिस्टलजोंनो बोरै मोनलाय गाना आयौ पिस्टलजोंनो गावफ्लंहैगोन सोरनियावहाय सेंग्राफोरनि बिखायाव दा बिखायाव नोंखौ ओमफ्राय AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन दा रेडि बयबो सेंग्राफोर नोरै नालाय रेडि बयबो दे बोलो बयबो सेंग्रा हायोना सिख्लाफोर हायो नुसिगोन एबाराव सिख्लाफोरा देरहाखायो जेरावबो नुगोन दा गोजौ गिदिर जौस्रां बेस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा गोजौ गिदिर जौस्रां बेस्रां आदा जांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा नंगौ नामा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय नुखायोरा गिलु बालुमा सिखला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय आयु गिलु बालुमा सिखला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलन बादि नुलायलांथारबाय बोलो सेंग्राफोर आंनि आफाया MA लेखा मिन्थिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया MA लेखा मिन्थिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्टलजोंनो गावख्रुबहैगोन बिखायाव नोंखौ AK-47जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन थैखाबायसो पिस्टलजोंनो गावख्रुबहैगोन बिखायाव नोंखौ AK-47जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन नङा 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 गै नङा नङा थैखाबाय सेंग्राफोरा सिख्लाफोर थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा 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 गै नङा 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 गै थगायदोंसो आङो नोंखौलाय पिस्टलजोंबो गावनो नागिरो AK-47जों गावनो नागिरो सेंग्राफोर बोलो
आच्छा लाइ दालाखा नोंगौ गुबुन सिख्लाखौ मानो आंनो दासानखानो नों गाननानै आंखौ मानो सिंनाय दालाखा नोंनि बे सिख्लाखौ माबायदि नै मोनगोन देगाजोंनो गेव आयु गेव आयु गेव सावख्रिमनि बिलों बादि नुलायलांथारबाय आगै सावख्रिमनि बिलों बादि नुलायलांथारबाय सावख्रिमनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा सावख्रिमनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय सावख्रिमनि बिलों बादि नुलायलांथारबाय आगै सावख्रिमनि बिलों बादि नुलायलांथारबाय सावख्रिमनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा सावख्रिमनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय सावख्रिमनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय आदा सावख्रिमनि एक्टर बायदि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टरा नै दासो नुदोंमोन आं गथां गोदाय गगलस गानदोंमोन गैला नामा साउथ फिल्मनि एक्टरा बिसोमोन भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों